निसिमा बियाबनि MCLA बिथाङा दिनै नोंथांमोननि मोनजि प्राइमारियाव निखावरि न'खर आरो रान्दि आइजोफोरनो गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै कम्बल रानदों। एसे ब्लकनि दैदेनगिरि महरै मा फोरमायगोन बे बिथिङाव? बेखौ जोङो जेब्लानाखि थांनाय बिसायख'थियाव जोङो फोसावदिं बायदोंमोन रायजो राजाफोरनि सेराव थांनानै दा बे समाव जों गोबां रायजो राजाफोरखौ माखासे प्रतिश्रुति होनाय जादोंमोन। जोंनि सरकार फैयोबा जों रायजो राजाफोरखौ नायगोन, सहाय खालामगोन। बे लेखायैनो दिनै जोंनि समस्तिनि मानगोनां MCLA सारा गावनि आखाइनि धोनखौ खरस खालामनानै इलेक्सनाव खोथा होनाय बायदियै बिथाङा सासे कन्ट्रेक्टरनि हेफाजाबै दिनै जोंनि समस्तियाव 10टा जिथु प्राइमारि बे प्राइमारियाव 3000 खान कम्बल दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव 270 पिस करि जोङो कम्बलफोरखौहाय रायजो राजा दुखिया निखावरि रायजो राजाफोरनो दिनै जों कम्बल राननानै होदों। एसेब्लाबो बे गोजां बोथोर समाव जायफ्रानाखि कम्बल गांसेखौ बायनो हाया नै बेबायदि न'खरफोरखौ जों बासिनानै बेहाय जोङो खुनु मोनसे दोलो बेखौ जों बासियालासे जायफ्रा एखेबारे गोरिब बे गोरिबफोरखौ नायनानै जोङो प्राइमारिफोरखौ निर्देश होनानै जों लिस्टफोरखौ खालामदों आरो बेबायदिनो जोङो कम्बलखौ जोङो राननानै होदों।